खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं रुफानि मेडेल देरहादों। मिथिनो मोननाय बादिब्ला नेशनेल गार्ल चाइल्ड डेनि लोब्बायै कामरुप जिल्ला एम खुंथाय आरो आइजो गथ'सा जौगाखां बिफाननि बानजायनायाव सेथि बेटी बाचाव बेटी पढ़ाओ केडेट चेम्पियनशिप 2023 बादायलायनायाव नबजिता शर्माया रुफानि मेडेल देरहादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे बानजायनायाव बिरदाव ब्रह्मआ कच महरै बिबान सामलायदोंमोन। नैथि रादाबाव दं बिटिआरआव टेट उथ्रिसारनानै थानाय 1500 बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। मैया 33 नं ननै सेरफां ब्लक इउपिपिएलनि जथुम्मायाव नुजाथिनानै मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि मानाव गेदेर राजु नार्जारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि बिथांमोननि बिटिआर सरकारा 2 बोसोरनि गेजेरावनो बिटिआरआव 1500 नि बारा टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ फोरोंगिरिनि साख्रियाव थिसननो हाबाय। नाथाय माखासे टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरखौ टेटनि सायाव माखासे सुबुंफ्रा केस होनायनि थाखाय आद्रा थानाय बिजाथिफोरखौ थिसननो हायाखैमोन। नाथाय आथिखालाव बे केसआ क्ल'ज जानायखाय माखासे समनि उनावनो बिटिआरआव 1500 जन टेट क्वालिफाइड बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट होनो हासिगोन आरो बेथनबो होनो हासिगोन होनना फोरमायदों। थामथि रादाबाव दं मैया मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि मानाव गेदेर फैलाजि बरगयारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि गाव राजखान्थियाव फैदोंब्लाबो हारिमुआव ओंखारनायखौ नागाराखै आरो बिथाङा फोरमायबावदों दि बे जानुवारि दाननि जोबथा सप्तायाव एबा फेब्रुवारिनि सेथि सप्तायावनो बिटिआरआव गंबा सिनेमा हल लुनो थाखाय बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा खोथा होदों होनना फोरमायदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे लाइमोनफोरखौबो फरायनायाव मोजां गोसो होसारनानै फरायलांनो खावलायदों। ब्रैथि रादाबाव दं मणिपुरनि सासे बिजेपिनि दैदेनगिरिखौ गावथारनाय सुबुङा पुलिस थानायाव गावखौनो गथायफैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला साननैसो सिगाङाव मणिपुराव सासे बिजेपिनि दैदेनगिरिया सासे दुथां सुबुंजों खास्रि बिस्रि गावथारजादोंमोन। गावथारजानाय सुबुंनि मुंखौ लाइस्रम रामेश्वर सिंहमोन होनना मिथिनो मोन्दों। बिथाङा सासे आजिरा मोननाय आर्मिमोन आरो आरएसएसनि सोद्रोमामोन आरो बिजेपिनि दैदेनगिरिमोन होनना मिथिनो मोननाय जादों। नाथाय बयखौबो सोमोनांहोनानै बिथां बिजेपिनि दैदेनगिरि लाइस्रम रामेश्वर सिंहखौ गावथारग्रा सुबुङा थांनाय मंगलबारखालि पुलिसनि आखायाव गावखौ गथायफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे बिजेपि दैदेनगिरिखौ गावथारनाय सुबुंनि मुंखौ आये खफाम केशरजित होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं आसामनि आखा-फाखा थाफ्ला दामगिरि सरिया भट्टाचार्यआ थांनाय समबारखालि भारतनि गाहाय मन्त्रि मानाव गेदेर नरेन्द्र मदिनिफ्राय प्रधान मन्त्रि राष्ट्रीय बाल पुरस्कार बान्थाखौ मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथाव बाथ्रा दि बिथां सरिया भट्टाचार्यआ बयनिख्रुइबो गोलावसिन सम थाफ्ला दामनो हानायनि थाखाय बे बान्थाखौ मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। दथि रादाबाव दं गोजोनथाव खौरां लाइमोन क्रिकेटार सूर्य कुमार यादवआ 2022 मायथाइयाव इन्टारनेशनेल T20 क्रिकेट गेलेनायाव बयनिख्रुइबो साबसिन गेलेनानै दिन्थिनो हानायनि थाखाय ICC एवार्ड्स क्रिकेटार अफ द इयार महरै सायख'जादों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै जै बर' हारिनि